हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जालायबाय आरोना ओमफ्राय जोंनाथ' बाथौ फुजा सोलिबाय दङ नालाय स' आं दिनैयो मन्दिराव मा होनो थोगि लांनो नागिरदों आरोना बावथाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोनाय जाबाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं दासो दुगैखांनानै खर' लोबखांनानै माबागासिनो ओमफ्रायो दा देखायलांबाय थानोसै न'आव साथि लगायग्रोनानै लानोसै न'आवबो एसे ओमफ्राय बेनि उनाव थांनोसै ओमफ्राय दा दसे उनाव लोगो मोनसिगोन माने भिडिअ हमना होग्रा रावबो गैया नालाय दायो नुबाय थासिगोन आरोना जोंनि मन्दिराव लांनायखौ गामिनि लोगोफोरबो थांगोन जोङो साथाम साब्रै जालांगोन खोना गासिबो लांजोबगोन आइया जोंहा फुजायाव नांगौ जगारखिनिखौ होलांफ्रामजोब्बाय ओमफ्राय गावहा सोलाबा आरोना दिनै ओंखायनो आं हारसिंसो लांनाय जासिगोन बाबुआबो स्कुलाव थांदो बाबायाबो सोलाबा ओमफ्राय हारसिंबाबो लांसिगोन आङो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै बारियाव आइया बिबार दं होननायखाय खानो होननानै फैदोंमोन ओमफ्राय नालाय बारलांनाय बिबारानो बारसेबो गैया आरो दा मा खालामगोनबा बिबाराथ' बहुद दं ओमफ्राय बाराखै खानोसै आं होमबाबो खानोसै आं बिदि थम' थम' गोजासोनि बाराखै आरोना बारस्रानाय गैया न'नि आफानो बावग्रोखांबाय ओमफ्राय दा बावथायफोरा साथि गंसे सोनानै लानोसै ओमफ्राय बिबार बारनैसो लाबाय बेखौ सोनानै लानोसै माने जाबाय थांसै मा थोगि लांग्रा लागोन नोंखौ थोगि लांनो नागिरनायावबो जुदि होथेयोबा मा जागोन देलाय ना गाबबावबाय आयौ गवा र' अबाव दोननो नागिरदों मा जाखो बे सायाव दोन खानाया आंना थोगि बावखांनानै नै मायाव जानो फैदों आंखौ लाथारनांगौ उन्दै सानसेया नाय बोखारना नाय आंखौ बोखारना नायनिखौ ओरैबायदि मानियो मा बुंनो आरो मा जानो नागिरदों ओमफ्राय मा जागोन चाउमिन चिकेन पक'रा मालायनिया चाउमिननो होथारसिगोन इदो जानाया जोंनिया पटथा फुङाव ओंखाम जाबाखै नालाय उखैदो आरो ओमफ्राय मानसिया मा गोजा जाफबजोबखो जा आंबो जानोसै इयाव सानाव एख' गैयालै नै मालाय बन्द' खालामजोबो भिडिअबो लाबाय थानो हाला हमबाय थानो हाला मा लानो नागिरदों होनदो नैदो साफा जादों साथियावनो ओइ बे खिना मोजां मोजां आंनिखौ नांगौमोनलै फैनो हानायनि
नै आं दा थोगि बावखांनानै फैनानै ओंखाम एसे जानानै गथ'फोरखौ दसे फोरोंलायबाय फुजा दिनखाय फुङाव फैयाखैबो बिसोरो उथिनो हायिनि साल्लाफोरा ओमफ्राय बेसेबा गुजुबाय थादों आङो गगा मोनदों आरो गुजुबाय थादों होमबाबो फोरोंबाय आरो गथ'फोरखौ दा ओमफ्राय नै दुस्थ'आ मायबा होनदोंमोन सावनानो जायासै आं भइसखौ होनासो होनांबाय सावनानो जायासै मानोबा मा जाखोथाय भिडिअ बानायनायनि सावनानो फैयासै आं आंनि भइसखौ उनावसो होनानै होनांबाय आरोना स' जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना बाय बाय आरो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गासैनिसिमबो गोजोननाय थाहरबाय नायजोबना होनायनि थाखाय